बै माथो दैयालाय सेस माइआ ए होलांखाबाय माने ज्राव ज्राव दैया जोंनिया फख' दैया देरबोदों आरो देरबोदों बारनो हागोन नोंसोरो बारनो हागोन नोंखा आंखौनो इसिं जाखादों बै जराव थांनो नाय बारलांनालाय हागोन ना हाया दा दाहारखा दैया Wow! Ah! Wah, jalan kalau itu seru deh. Ang naharing deh. Nggak boleh barang mogan. Enggak tukli enggak itu dah hagen bala. Dia hagen mikir bisa hagen. Itu dah hagen. Ang dah saya lang nih gitu nih aku udah saya mau. Jadi belum tuh.
होबाय नै खुसिया आइया दंफां गायनाया माथो थाइजौ सोर गायदों दङ सिङाव सिन्देरखौलाय मानो गालांखो बारनो हायो जों बारनो हागोन आसार लानोसो थांनांगौनो ओइखै जाथ'वालै जानानै दं